खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन लेनि सोमोन्दै नोंथांमोननो आं अलरेडि सुर तालनि सोमोन्दै खोन्थाबाय दायो आं खोन्थागोन नोंथांमोननो लेनि सोमोन्दै ले माने जाबाय जोङो बर'आव बेखौ बुंगोन खारथाय आरो इंलिशाव बुंगोन बेखौ जोङो स्पीड दायो हिंदुस्तानी संगीताव लेखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों 1 नम्बराव जाबाय विलंबित ले विलंबित ले माने जाबाय जोंहा लासै खारथाय बा स्लो स्पीड बिनिफ्राय 2 नम्बराव दङ मध्य ले माने गेजेर खारथाय बा मिडल स्पीड बिनिफ्राय 3 नम्बराव दङ द्रुत ले माने जाबाय गोसा खारथाय आरो इंलिशाव बुङो बेखौ हाई स्पीड नोंथांमोना बे मोनथाम लेखौ मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय दा बिनि मुं बायदियैनो बिनि डिफिनेशनाबो बा नोंथांमोना एसे आइडिया खालामनो हाबाय जानो हागौ विलंबित ले मध्य ले द्रुत ले जों जेरै बर' बुंगोन लासै खारथाय गेजेर खारथाय आरो गोसा खारथाय इंलिशाव बुंगोन लो स्पीड बा स्लो स्पीड बिनिफ्राय मिडल स्पीड बिनिफ्राय हाई स्पीड बेयावनो नोंथांमोना मोजाङै रोखा जाबाय जानो हागौ माबायदि जानो हागौ बियो दायो आङो नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल होनोसै जेरै जों सारेगामा पादानि सायाव सोलोङो बे सारेगामा पादानि सायावनो नोंथांमोननो आङो बे विलंबित ले मध्य ले द्रुत ले बे मोनथामनि एग्जाम्पलखौ नोंथांमोननो आङो खोन्थानोसै गिबियावनो दङ जोंहा विलंबित ले विलंबित लेखौ जों जुदि सारेगामा पादानि सायाव जुदि खनोब्ला बोरै थांगोन आं नोंथांमोननो दायो खोन्थानोसै विलंबित ले सा रे गा मा पा धा नी सा सा नी धा पा मा गा रे सा बे जाबाय विलंबित लेनि एग्जाम्पल बिनिफ्राय मध्य लेआव थांगोन आं सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बेजा मध्य ले बिनिफ्राय द्रुत लेआव थांगोन आं सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बिदिनो माने लासै गेजेर बिनिफ्राय गोसा स' आसा खालामो नोंथांमोना बे एग्जाम्पलनिफ्राय मोजाङै लेनि सोमोन्दै बुजि मोनबाय आरो जुदि माबाफोर सोंनो गोनां दङब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरजागोन बिनिफ्राय जोबनायाव जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ